तो गाइस नोंथांमोननो आं मोनसे बाथ्रा बुंनि आरोना दहाय फुङाव आरो आं पुरा गेम गेलेखांनानै तामाम खिनो ओंखारदों आरो दा तो गाइस आं दायो मोसौ लांनो फैदों आरोना ओमफ्राय मोसौखौनो सिनाय मोना झूठ पे झूठ बोलती जा रही है शर्म दा बबे मासेया जाखो मोसौखौनो सिनाय मोना जेनेबा आं दा ओमफ्राय नै दंफां गरायाव मोनफैना दोङो आं मोसौखौनो सिनायस्रायादि जानि मोसौआ मासेल' आरोना ओमफ्राय फिसाबो जाबाय ओमफ्राय दा मोसौआनो बबे मासेया जाखो बेयाव माने बाराथ' बहुत मोसौ दोङो जेनेबा मोसौआ बबे मासे आं सिनायनो मोनस्राला नैबेसो नामा ओमफ्राय ओइफोरथिबो आमदानि मोसौ दोङो नै बबे मासेया जाखो आं सिनाय मोनस्राया जेनेबा जानि मोसौआ बेनो ने सिनाय मोनाखैमोन आं मोसौआ जानाया नैबेनो तो गाइस बैसागुआथ' मोनफैबाय अभी मजा आएगा ना भिड़ो माबायदि गासैनिबो खबरफ्रा गामि गामिथ' फांसन मा जायो ओमफ्राय मोसानाय मानायफ्राथ' धामाका जाखागोन देग्लाय आं मिथिनायावथ' गासिबो लोंखायदों माथो ना मा होनो भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी आंबोथ' एसे एनै लोंखायो लोंनाया दा सोरबा फैदोलै इथिं मानसि नुबाय थाबा भिडिअ खालामनोबो लाजिलाय लाङो कैसा लगा मेरा मजाक सिख्लाफोरथ' फैखाया इयाव पुरा सोरबा आदि बैसोसो फैदो खोमालै नै इफोरबायदि हेबला हेबसि थानायखायनो आं लांनो फैनो बायोलै मोसौफोरखौ मालाबा लांनो फैनायावनो माबा सिनाय मोनलायलायि जायोलै मोसौफोरखौ तो गाइस खुलि 5 मिनिट जाबाय दालागै खुलिनो हायाखै जेनेबा आं नै 5 मिनिट जाखाबाय खुलिनानै मेंलायलायबाय आरो दंबावोसो नैला नै नैफोर पुरा हेबला जोबना दंखायो नै दायो आं खुलिखांबाय चल लाल हेब्बाय जेराव थाथ'यो इयावनो जानाय आराम्भ खालामो तो गाइस आंनि बे ससे भिडिअखौ मोजां नाङोब्ला लाइक खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै लोगोफोरनो शेयार खालाम लोगोसे नोंथांमोनाबो सोरनोबा साबस्क्राइब नांगौबा आंखौ कमेन्ट हर आरो आंबो नोंथांमोनखौ कमेन्ट हरगोन लोगोसे आंबो साबस्क्राइब खालामना नोंथांमोनखौ सापर्ट होफिनगोन ना मा होनो गासैबो सापर्ट होलायदो बर' ना मा होनो भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी नोंथांमोननो आं मोनसे बाथ्रा बुंनि आरोना दहाय फुङाव आरो आं पुरा गेम गेलेखांनानै तामाम खिनो ओंखारदों आरो दा उनाव पुरा आइया गाइखेर सेरनानै माबायाव दान्दायाव आलायना दोन्दोंमोनलै बेखौ डाइरेक्ट थांनानै दै लेथ्रायाव हायना होबाय ओमफ्रायथ' गाइखेरा पुरा मिक्स जाजोब्बाय तामाम रायजाबाय जेनेबा सोरबा नोंथांमोनाबो खामफ्लांदोंबा आंखौ कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आं जेनेबा इयाव गाइखेर दोङो होनना मिथिखाया जेनेबा ओमफ्राय पुरा जखालि जाङोना डाइरेक्ट दैयाव थांनानै सोमना नायखाबाय जेनेबा ओमफ्राय इयाव नायबादि मा गुफुर दैयानो भुत्ति हाबजोबना होबाय आरो गाइखेरसो दोङोमोन इयाव एदो डेन्जार रायजानाय जाबाय इयाव